सा 180निख्रुइ बांसिन बारग' एनडिएफबि आरो एबसुनि दैदेनगिरिफोरा बिपिएफआव जयनिं। जि 180 जन फैदों निश्चय बिथांमोननि थ्रुयै आरोबाव बिनिफ्राय बांसिन फैबावगोन होननानै जों मिजिंथिनाय दं। एक्स एनडिएफबिफोरा गोबाव समनिफ्रायनो गावनि न' नागारनानै हारिनि थाखाय हाबा मावबोदोंमोन। दिनै एक्स एनडिएफबि जों गोबाव समनिफ्रायनो जोङो नुनो मोनदों एक्स एनडिएफबिफ्रा दिनै जाथिनि थाखाय हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमनानै बा सोरबा बिमा बिफा बिदा फंबाय गासैखौबो नागारनानै दिनै जाथिनि थाखाय मावबोदोंमोन। नाथाय दिनै बिथांमोनखौ सैमा मासेबो सोङै बादि थासारियाव सोरखौबा नुनो मोनदों। दानि हालोद बे हालोदाव दिनै नुनो मोनदों बिथांमोनखौ माने सोरबा सैमा मासेबो सुङा होननाय स्टाइलाव दिनै बिथांमोना दङ। दिनै बारग' एनडिएफबिजों लोगोसे एबसुनि बारग' दैदेनगिरिफोराबो गासै सा 180 सोद्रोमाफोरनि बांसिनै बिपिएफआव जयनिं जाफैयो। बे जयनिं जानाय हाबाफारिया चिरां जिल्लानि सिङाव थानाय बामुनगावआव बिपिएफ दोलोनि गोख्रों दैदेनगिरि जिसुआ समफ्रामारिनि दैदेननायाव जानानै थाङो। बे हाबाफारियाव क'क्राझार, चिरां आरो बाक्सा जिल्लानि माखासे बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोर आरो एबसुनि बारग' दैदेनगिरिफोरा बिपिएफआव हाबफैदों होनना जयनिं जानाय हाबाफारिखौ लानानै जिसुआ समफ्रामारिया खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबादि बुङो। गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि गासैखौबो रायजो राजा गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ आं जासिग्रोनाय थाबाय। नंगौ दिनै एक्स एनडिएफबिफोरनि थाखाय बा सोरबा सासे दैदेनगिरि आबसुनि दैदेनगिरिफोरनि थाखाय मोनसे स्पेसियेल जयनिं आं दिनै खालामदों। बेनो जाहैबाय जोंनि बिपिएफ दोलोनि दैदेननाय। आरो दिनै नंगौ मानो होननानै बुङोब्ला दिनै एक्स एनडिएफबि जों गोबाव समनिफ्रायनो जोङो नुनो मोनदों एक्स एनडिएफबिफ्रा दिनै जाथिनि थाखाय हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमनानै बा सोरबा बिमा बिफा बिदा फंबाय गासैखौबो नागारनानै दिनै जाथिनि थाखाय मावबोदोंमोन। दा बिथांमोननि थाखाय दिनै जि दानि हालोद बे हालोदाव दिनै नुनो मोनदों बिथांमोनखौ माने सोरबा सैमा मासेबो सुङा होननाय स्टाइलाव दिनै बिथांमोना दङ। गतिके बेखौ साननानैनो दिनै आंजों सावरायनानै बिथांमोना मोनसे डिसिसन लादों जे नोङो रायजो राजानि थाखाय माबा मोनसे खामानि मावनायखौ जों नुबाय थादों। गतिके नोङो सानसे समाव जोंनि माबानि एनडिएफबिनि थाखाय बा सोरबा दैदेनगिरिनि थाखाय बा रायजो राजानि थाखाय माबा मोनसे मावगोन होननानै जों नोंखौ आसा खालामो होननानै दिनै बिथांमोना आंजों रायलायनानै गुबुन गुबुन दाब दाब जायगा 4 डिस्ट्रिक्टनिफ्राय लानानै 3 डिस्ट्रिक्टनिफ्राय लानानै क'क्राझार, चिरां आरो बाक्सा बे 3 डिस्ट्रिक्टनिफ्राय लानानै बिथांमोना आंजों जगाजग खालामनो दिनै जयनिं जाफैदों। बिथांमोननि सायाव रोजा रोजा साबायखर। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना मोनसे खोथा होदों जे जोङो जाथिनि थाखाय जुदि मावबोदोंब्ला बा जाथिनि थाखाय जोङो सेक्रिफाइस खालामनो हादोंब्ला जोङो माबा मोनसे पार्टिनि थाखाय बा जाथिखौ बासायनो थाखाय बा बिटिसिखौ बासायनो थाखाय जोङो मानि थाखाय सेक्रिफाइस खालामनो हाया बेखौ मोनसे बिथांमोना जोंनो उत्तर होदों। दा गतिके जोङो बिथांमोननि सायाव जों फोथायदों जे बिथांमोना मोनसे थांखि लानानै जि जायगायाव बिथांमोना मोनसे जाथिनि थाखाय मावदोंमोनब्ला दिनै पार्टिनि थाखायबो माबा मोनसे बिथांमोना मावगोन होननानै जोंजों ज' मावलांनायाव हेफाजाब होलायलायगोन आरो मावगोन होननानै सासे लिडारशिप बायदि बिथांमोना बिबान गैयाब्लाबो बा दंब्लाबो दिनै बिथांमोना मावलांगोन होननानै आंनि सायाव मोनसे फोथायनाय दङ। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोनजों आं जेब्लानाखि सावरायदों बिथांमोनजों आङो रायलायनायनि गेजेराव बिथांमोनखौ आं बेखौ मोनसे कुइसन सोंदों, आदसा नोंसोरो दि एक्स एनडिएफबिनिफ्राय फैगोन नोंसोरो माबा मोनसे आसा खालामनानै बा माबा मोनसे लुबैनानै जोंनियाव फैदों नामा? बिथांमोना बे समाव बुंदों नङा। जोङो बै समनिफ्राय जोङो गोबाव समनिफ्रायनो जोङो माबा मोनसे जाथिनि थाखाय मावबोनाय हिसाबै जोङो दिनै मोनसे खोथाखौ जों सिन्था खालामो जे जोंखौ लानानै जोङो रायजो राजाफ्रा बा आइ आफा बिदा फंबाय दिनै इयुथ्स लेभेलनि माखासे इयुथ्सफ्रा दिनै जोंनि माखासे मावनांगौ खामानि दङ होननानै गोबां जायगायाव बुङो होननानै बिथांमोना आंनो फोरमायदों। गतिके बिथांमोननि मोनसे थांखिया बेनो जोंनो जेबो नाङा, जों जेबो लुबैया, जास्ट जों जि जायगायाव थांगोन बेयावहाय जोंनो गारि भारा प्लास जोंनोहाय लामायाव साहा लोंनो थाखाय 100-200 बास बेखौहाय माबाब्लानो जों आरामसे थांनानै जों जइन जानानै जों फैगोन। बे बाथ्राखौ दिनै
आबसुनि दैदेनगिरि बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों। बिसोरो नै बिथांमोनानो गोबाव सम बिथांमोनाबो आबसुनि संग्राम खालामबोनाय मानसि दैदेनगिरि होननानै बिथाङा दहायनो फोरमायखाबाय। आरो नंगौ बेवहाय 180 प्लास दिनै बिपिएफ आरो आबसुनि माखासे 6-7 जनसो दिनै दैदेनगिरिफोर दङ। बेजों लोगोसे फ्रायानो एक्स एनडिबि जोब। बिथांमोनखौ लानानै जोंहाबो मोनसे आसा दङ जे बिथांमोना जोंखौ जोंजोंनो मोजाङै मोजां मावलांगोन होननानै। आरो जि 180 जन फैदों निस्सय बिथांमोननि थ्रुयै आरोबाव बिनिफ्राय बांसिन फैबावगोन होननानै जों मिजिंथिनाय दङ।